खुलुमबाय बड'लेण्ड DG24 गासैखौबो बरायबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे नुथाय दिन्थिगासिनो 35 नं मोदैबारि समस्तिनि मोनसे नुथाय। 35 नं मोदैबारि समस्तिनि UPPL दोलोनि बिजाथि एन्थनी बसुमतारिया आखायाव सेन्देल जन्था लानानै गामि गामि दैबाना जानायखौ नायगिदिंहैदों। बे नुथाया कलायगाव 2 नं आमगुरि गामिनि मोनसे नुथाय। মাটি হল স্যার আগৰ মাটি এইবিলাক আগৰ মাটি